Hello friends, Borebai, Bodo Zubinfo, official YouTube channel of the next of filling down 10,000 plus post dari grade 3 नोंथांमोननि ADRE 2.0 the same qualification बेनिफ्राय बैसोआसे मोनथागोन just नोंथांमोना रेडि जादो and जुलाइ दान जानाय लोगो लोगो first week आव अनलाइन एप्लाइ जागोन बेनिफ्राय एग्जामा फुजानि सिगां नोंथांमोना जागोन so बेखौ दोनथ'नानै जायनोखि ADRE 1.0 आव साख्रि मोनबाय दा गोबां माखासे डिपार्टमेन्ट्सनि अफिशियेल नटिस फैदों जे डकुमेन्ट्स भेरिफिकेशननि so बेयाव सोर सोर थांनांगोन बबे डिपार्टमेन्टआव साख्रि मोननायफ्रा so नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो दा गोबाव खालामा जों थांगोन अफिशियेल वेबसाइट so दायो जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव नोंथांमोननि फर्मेल लेटारा 25 मेआव मोनसिगोन 24 आव होम मिनिस्टारा फैगोन एन्ड बेनिफ्राय 25 आव राननाय जासिगोन ओके गासैबो डिपार्टमेन्ट्सखौ खनसेनो जमा रानगोन 45,000 नि खाथियाव so बिनि सिगां डकुमेन्ट्स भेरिफिकेशन खालामगोन बेखायनो बबे डिपार्टमेन्टआ फैग्रोखो आरो फैबावदों so बेखौ जों दानो नायनोसै जाहाथे नोंथांमोना थालाङि बायदि दा बे जाबाय अफिशियेल नटिसआ 16 जुनियर एसिस्टेन्ट दङमोन बेनो जाबाय डाइरेक्टरेट अफ हायार इडुकेशननि आन्डाराव जायनोखि नोंथांमोना नैबे इडुकेशन सेक्टरावहाय स' नोंथांमोना जुनियर एसिस्टेन्ट मोनदोंमोन स' नोंथांमोननि हमना ला ग्रेड 3 आरो ग्रेड 4 हमना ला स' बेयाव स' नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट जे 22 मेआव नोंथांमोना थांनांसिगोन आरो बेनो जाबाय दा हेडक्वार्टारा जाबाय डाइरेक्टरेट अफ हायार इडुकेशन आसाम काहिलिफोरा बेयाव थांनानै गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै नोंथांमोनाहाय थांनांगोन बे जाबाय DHE नि आन्डाराव जायनोखि साख्रि मोनदों ग्रेड 3 ग्रेड 4 आव एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट डिपार्टमेन्टआ मानि फैदों जों बेखौबो दानिया नायबावसै स' बेनिफ्राय DEE नि आन्डाराव जायफ्रा दाखालि एबसेन्टमोन लास्ट चान्स होदों खनसेबाव 21 मेआव स' नोंथांमोना डाइरेक्टरेट अफ एलिमेन्टारि इडुकेशन बेयाव थांनानै DEE आव जायफ्रा मोनदोंमोन माबाफोर जाहोनाव दाखालि भेरिफिकेशन खालामनो हायाखैबा लास्ट चान्स होदों बेयाव थांबासो मोनबाय थाङाबा मोननाय नंला साख्रिखौहाय एन्ड बेनिफ्राय दानिया DT नि आन्डाराव एबा डाइरेक्टरेट अफ टेक्निकेल इडुकेशननि आसाम स' बेयाव जायनोखि साख्रि मोनदों ग्रेड 3 ग्रेड 4 आव स' नोंथांमोना बै 22 बेनिफ्राय 23 एबा 23 आवहाय स' नोंथांमोना जागोन 10 AM निफ्राय बेनो जाबाय हेडक्वार्टारावनो काहिलिफारायाव डाइरेक्टरेट अफ टेक्निकेल इडुकेशन बेयाव जायनोखि DT नि आन्डाराव साख्रि मोनदों स' नोंथांमोनाबो थांनांगोन गासैबो क्वालिफिकेशननि सार्टिफिकेट लानानै अके स' बेनिफ्राय PWD केन्डिडेट्स बेनि आन्डाराव DT नि आन्डाराव मोनदोंबाबो 23 आव नोंथांमोनाबो थांनांगोन 23 मेआवहाय 10 AM निफ्राय जागोन सेम एड्रेसावनो जागोन बेखायनो नोंथांमोना थांबानो जाबाय आरो जायनो थाङा स' नोंथांमोना साख्रियाव जयनिं जानो हानाय नङा एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव फैबावबाय बेनो जाबाय क्लास 3 क्लास 4 लेभेलाव बेनो जाबाय डाइरेक्टरेट अफ अडिटनि आन्डाराव जायनोखि साख्रि मोनदों नोंथांमोनाबो 22 एन्ड 23 आव जागोन 10 AM निफ्राय 4 PM सिम बेनो जाबाय डाइरेक्टरेट अफ अडिट पे फान्ड लकेल मोनदों स' बेयाव हेडक्वार्टाराव नोंथांमोनाबो बेयाव नै माखासे लिस्ट आउट जादों एप्लिकेसन नाम्बार रल नाम्बार स' बिथांमोना थांनांगोन जुदि थाङाब्ला नोंथांमोनाबो जयनिं जानो मोननाय नङा एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव भेटेनारि डिपार्टमेन्टआव जायफ्रा साख्रि मोनदों ग्रेड 3 ग्रेड 4 हिसाबै स' नोंथांमोननियाबो जासिगोन 22 निफ्राय 23 मेआवहाय 9 AM निफ्राय 5 PM सिम आरो बेनो जाबाय हेडक्वार्टाराव एनिमेल हासबेन्ड्रि एन्ड भेटेनारि डिपार्टमेन्ट थ' नोंथांमोना बेयाव थांनानै डकुमेन्ट्स भेरिफिकेशन खालामनांगोन अके बेबो मोनसे नोंथांमोननि थाखाय बिग आपडेट एन्ड बेनिफ्राय बेफोरबायदि माखासे डिपार्टमेन्ट्सनि अफिसियेल वेबसाइट होनाय दङ बेयाव नै स' नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो एन्ड फल' खालामनानै आपडेटखौ लाबाय थानो हायो स' बेनिफ्राय गुबुन डिपार्टमेन्ट्सआ फैबावगोन गाबोन आपडेट फैगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना नेथ'दो हमना ला PWD इरिगेसन बेनिफ्राय सेरिकालचार जियानो जा गाबोन जुदि आपडेट फैयोबा नोंथांमोना लाना फैगोन जाहाथे नोंथांमोना थालाङि बायदि बेनिफ्राय मोनसे दंबावो बेनो जाबाय नोंथांमोना फुड डिपार्टमेन्टआव फुड सिभिल साप्लाइस बेयाव मोनदोंबा नोंथांमोना फुड एन्ड सिभिल साप्लाइ बेयाव मोनदोंबा 22 मेआव जागोन आरो नोंथांमोनाबो गुवाहाटियाव थांनांगोन हेडक्वार्टारावहाय बेनि हेडक्वार्टाराव थांनांगोन जायफ्रानोखि कनजुमार एन्ड फुड सिभिल साप्लाइआव मोनदों स' नोंथांमोनाबो ग्रेड 3 ग्रेड 4 दङब्ला स' नोंथांमोनाबो थांनांगोन अके डकुमेन्ट्स भेरिफिकेशननि थाखाय बेखायनो गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सिलेबास टेस्टेड लांनांगोन नोंथांमोना एन्ड बेनिफ्राय आरो मोनसे दंबावो बेनो जाबाय रेजिस्ट्रारनि आन्डाराव जायफ्रानोखि मोनदों रेजिस्टार अफ फार्म्स एन्ड ससाइटिसनि आन्डाराव मोनदोंबाबो नोंथांमोना ग्रेड 3 ग्रेड 4 आव स' नोंथांमोना थांनांगोन बेनो जाबाय 23 मेआवहाय 10 AM निफ्राय जागोन नोंथांमोनाबो दा बेवहाय केन्डिडेटआ बारा गैया जास्ट बेवहाय सानैनि रल नाम्बार दङ बेनिफ्राय सनितपुर बेनिफ्राय नगाव होदों स' नोंथांमोना फन नाम्बारबो दङ बेयाव कन्टेक्ट खालामनो हागोन जायनि रल नाम्बारा दङ स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट आरो जेब्ला फैबावो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबावगोन दा जायखिजाया नोंथांमोना थांदो बेनिफ्राय क'पारेटिभनि आन्डारावबो जायफ्रा मोनदों हमना ला ग्रेड 3 ग्रेड 4 आवहाय स' नोंथांमोनाबो अफिस अफ द रेजिस्टार अफ क'पारेटिभ ससाइटिस बेयाव थांनांगोन स' बेनिफ्राय डेटआ जाबाय 22 मेआव एन्ड बेनिफ्राय नैबे PDF फाइलखौ नांगौब्ला स' नोंथांमोना वाट्सएप ग्रुपआव जइन जा एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना हरनाय जागोन डिसक्रिपसनाव स' नोंथांमोना लिंक मोनगोन बेयाव थांनानै स' बेनिफ्राय लेटेस्ट आपडेट मोननो PDF फाइलखौ नोंथांमोना मोननो हागोन जास्ट वाट्सएप ग्रुपआव जइन जाबानो जाबाय स' बेनोमोन आसा खालाम नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट फैबा लाना फैबावगोन एन्ड नेक्स्ट भिडिअ रेलवे साख्रि ओंखारदों गोदान स' एप्लाइ जागासिनो दङ नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लाबोगासिनो दङ